मैया 10 अक्ट' बिस्तिबारखालि चिरां जिल्लानि बिजनियाव बिटिसि बिसायख'थिनि भट सोनाया जोबनायनि उनाव माखासे जाथावै जाथाया जादोंमोन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा इउपिपिएलनि सोद्रोमा बिदिन्था बसुमतारिनि न'खौ सावनानै होयो। बे जाथायखौ हरनि 11 रिंगायाव सावनानै होदों होननानै सन्देह खालामदों। बे जाथायखौ इउपिपिएलनि दैदेनगिरि राम प्रसाद शर्माया बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ सावनानै होदों होननानै अजद दैखांदों। भारतनि आबादारि आफादा फोरोंनाय हाबाफारि आरो भार्मि बेगखौ राननानै होयो। बे फोरोंनाय हाबाफारिखौ बिश्वनाथ जिल्लानि पटियागावआव खालामदों। बिश्वनाथ बियाबनि एमएलए प्रमद बरठाकुरजों लोगोसे माखासे गेदेमाफोरा नुजाफैदों। बे फोरोंनाय हाबाफारियाव सा 20 आबादारिफोरानो खानस्रि हासार बानायग्रा भार्मि बेगखौ होयो। बे फोरोंनाय हाबाफारियाव सा 20 आबादारिफोरनो खानस्रि हासार बानायग्रा भार्मि बेगखौ होयो।